हेलौ लोगोफोर, आं गोदान खन्थाइ लानानै फैलायबाय। खन्थाइनि मुं गोसोनि दुखु। सानसे समाव आं निजोम थावनियाव जिरायनानै, खुगायाव राव फाव गैयामोन, ना मिनियोमोन, ना राव ओंखारोमोन। बै समाव दुखुजों साग्लोबनानै दंमोन। बिखा सिनखावनानै दुंब्रुद मोदैया लासै लासैयै मेगननिफ्राय बोहैबोयो। गोसोनि दाहाखौ होखोमारनो नाजासै, नाथाय जोबोर सम नांदोंमोन बावगारनो। बे दुखुआ आंनि जिउखौ नाख्रेबनानै लादोंमोन। रुखु रुखु गाबबायोमोन आं। बे जिउ मोनसेया मा जागोन साननानै। नाथाय बे दुखुआनो उनाव आंनि बोलो जागोन सानाखैमोन आं। सुबुंनि गाज्रि रावखौ खोनानानै जोबोर दुखु मोनोमोन। नाथाय गासै सुबुङानो गाज्रि नंजोबाना। जाय सुबुंफोरा मोजां, बिसोर सुबुङा आंखौ अनो आरो थुलुंगा होयो। बिसोर सुबुङा बुङो, गाज्रि सुबुङा गाज्रिखा। बिसोर जेखियानो बुङा मानो, नोंल' मोजाङै था। मोजाङै नोंनि सैथो गोसोखौ बुरखायनानै मोजां लामायाव आगान सुर होननानै बोसोन आरो थुलुंगा होयोमोन। थारैनो बिसोरनि मोजां थुलुंगाखौ मोननानै आं दा राफोद जानो हाबाय आरो आं दा गोजोन खुसियै दं।